थांनाया डान्स मारिगासिनो थांसै ना आलासियाबो जों दोनलांखानोसै लोथो बाय बाय होलांखादो फै होआ चल स्कूल चल लोथो स्कूल चल चबा मिथु Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. So लोगोफोर दायो आलासिया थांनोसैनो ओंखायनो स्टेशनसिम थांनो नागिरदों जों ट्रेन थिखांनो थाखाय ट्रेन थिखोना हरनोसै आरो फुंनि 9टायावनो दा फैदो ट्रेन स्टेशनसिम दसे थांसै लोगोफोरजों जोंहाय नै ओंखारबाय आलासिया जेबो हरनो हाला आरो बेसे ड्राइभार फैगासेयाव बेनो नेक्स्ट टाइम फैबा माबा मोनसे साननोसै दा आगालुथुआबो स्कुल थांबाय नालाय न'आव रावबो गैला रुमखौ दसेबाबो थाला मारि लांनांसिगोन आरो उपाय गैया आं बेखौनो गानसै न'आव थानाय सेन्देलखौ दसेल'सो ए ग्रिलखौ फांलांसै नामा सैमाया बारखोना होयोहाय बोरैबाबा नुथु मोजां कालार होनाय गोसो थौ बेग जि गिदिर लाना फैदो आरो इयो जेनेबा माबा थांगोन माथो मोनसे जुथाया थौ ला आं बे दरजाखौ फांनो थौ ओंखारलांदो चलाओ जल्दी आंनि खर'ल' गोलैना हा बे दरजा मोनसे बिराद जारलाखा थादो नोङो जों थांसै बाय बाय सोरबा जोंहा दरजाखौ खैला मेन्देला बादिसो मोनबायनो खैला मेन्देलाथ' आरो बिदि थांसै ना ओइलाय बेयावनो स्टेसन थ' ओइलाय बेयावनो स्टेसन आरो एक पाक थाहाय थावनसिं गोजानद्राय गोजानथ' नङा होमबाबो थांला आसियान जेबो जाया लोगोफोर फुङाव ओंखामबो जाया जेबो जाया बिराद मोजां मोनो आं बिदि आलासि फैबा इयो ओंखामबो संनो गयो साहाबो फुदुंनो गदों दैबो होनो गदों सयथि मास मोजां बिदि आलासि फैबाय थाबा हामगौहाय जाहानाव थाबावबानो जायोमोन गाबोन दिवालियावनो गाबोन दिवालिबो ना न'आव थानाय बायदि जाया दिवालियाव ना सफैबाय स्टेशन लोगोफोर थौ स्टेशन फै आलासि बेगखौ हर लाना होनसै आं हर आलासि हर जुथा लंपेन्टखौ ला लंपेन्ट गानगोन फै थांहर थांदो फै जेबोथ' थायाखै थाबाबो लांफैफिनगोन ट्रेनानो गैयालाय नै बिदां दिनै नों थांनो टिकेट लाना होदो दे टिकेट दानो फै बेसिम फैगोन खोमा ट्रेना टाइमावसो फै 9टायानो जायाखैबा बोरै फैनो दानोलाय सान्दुं साइन्स फै एसे नों साहाबो लोङा साहा कापसेफोर लोंनोबो नै खैराबारि स्टेसन बेयो लोगोफोर दिनैसो फैदों आं स्टेशनसिम आरोना दिनैसो फैदों आङो ओंखायनो नै खैराबारि आं मेंबाय ओइ दंफांखौ मासि मोजां नुदो ना गिदिर जोंखौ भिडिअ लाहरलाय কি ক্লাস কৰি আছা ন চাংলাই বঢ়িয়া গালিক নিকি ভিডিঅ কৰে মাজে মাজে সেইকাৰণে মই দেখা পাও দুইজনে ডান্স কৰা বাকি খবৰ তোৰ আছিল ডক্টৰ নেকি মোৰটো এই হিটো লগ আলহী আহিছে बिदाङा फुटबल प्लेयार जुता लाना फैदो दा थांसै रौताव गेम दोङो ना फाइनाल मेट्स दोङो नो मुटुबाबो डेन्जार हायो आं एटलिस्ट साइना मोनबा दे साइना माबानि बिदांनि एसएसबि जुता लाग्रा
Bekan yang astrologer naik. Biar mama tahu. Kita office jangan go. Nungai. Bisa lagi foto lad. Ayo, karena bidisw nggak bidisw? Bidisw? Hah? Das homnun pinai kisah mun pinai station nggak? Salah. Karena gitu man? Angka. Bisa? Daulah pakra. Sasa dagai. Mama. Sasa dagai. Sasa harus nunggu. Daulah pakra ini daulah saya amba pakra ikun arma daulah pakra. Sasa dong na, aboni dong na letu mani masih idiar. Di balik tabunang kau mana neng tabak kisah ni boma sang mun kau mana? Boma sahagan rak. Sahagan na. Yes, tempat sakit langan tangsi. Hampir dah rezeki. Pada. Ruta tanggra pernah ja zoma. Rumnya tu berat, citi berdaya berhapkaran naik kaina. Mithua parcel sopideng moनसे station simlana होफैदोंमोन नालाय इखो लानानै फैगौ हनै ट्रेनाबो दासो टं बेल बुदों जि गोबाव नेबाय जोङो आदा घन्टा नेनांबाय नोंनो थाब खालामबाय थायो 15 आव फैगोन मा सफैखैलाय मा सफैखो मिथु मा इयो गिलिर रंग्रा नङा बहुत गिलिर कुर्तासो सफैबाय नामाहाय मा बुस्थु सफैखोहाय हमलाय मेश'नि ना माने नोंसो मायाव अनलाइन खालामदोंमोन होमलाय unboxing ना मा बुस्थु सफैखो ज्रिट नायनि आरोना स्टेशनाव अनबक्सिं लंपेन्ट खिन्थु एफा रेजें आरो गुबुन लंपेन्टआ नै फैबाय लोगोफोर ट्रेना दासो बिदांनि ट्रेना आहिगल रौतावाला ट्रेन आयौ माथो गोसोमथार खर'आ नै बा टिकेटखौ होबायमोन आं मायाव गाखोगोन माथो सेकेन्ड क्लास आंथ' जेबो रोङा ट्रेन गाखोदावैखा आइडिया गैया जिखुनु गाखोलाबायबानो जागोन दा बिदां हा नैयाव गाखोयाव एसे खालि खोमा खमाव दे गाखोदो नैयाव नै जिरायनो मोनगोन दे थांदो दे बाय बाय मोजां था सहैना फन खालाम ओं दे थां इयावनो जिरायलाबायदो इयावनो जिराय दे मोनखाबायबो चल खारसिगोनबो नामा बेलाय मिथि बाय बाय हाय बहानिफ्राय फैदों आं बङाइगाव बङाइगाव ना आच्छा आच्छा लोगो सासे फैदोंमोन थिखोहैदों इखो नै मिथुआ साबसक्राइबार बङाइगावनि दे चल बाय बाय गिनाङा दे दे होमबा आब' बाय थां थिखोबाय थांसिगोन दा बिदाङा नै जों नेबाय थाला खारनायखौ थांखासिगोन आरोना ओंखायनो दसे नेयो खोमा 5 मिनिटसो ने ओमफ्राय आरो बेयाव बङाइगावनिफ्राय फैबाय थानाय साबसक्राइबार सिस्टार सासे लोगो मोनबाय मोजां मोनबाय लोगो मोननानै खैथायाव खारगोन इलाय बिदांखौ दोननानै बोरैबा मोनलायलायदो जायखिजाया गाखोखाबाय ने थेवबो हा थांदो होनदों ओंखायनो फैबाय खारखासिगोनानो ने
थांसिगोनानो आरो थांबाय नै लोगोफोर दसेल' लाखिथारो खारबायना आरो थांबाय लोगोफोर नै बिदाङा ट्रेनजों जोंबो थांनोसै दा ट्रेनानो चल बाय बाय थांसै फैनाय लोगो लोगो बेयाव नै टमटमा डेन्जार जमा जाजोबखायो आरो लाइन जोंबो थांनोसै जोंनाथ' न'आ बैयावनो ओइ थांबानो मोनबाय मा नोंसो मा जायो ना मायो गोजौ गाखोनानै गारियाव नांथालायथारदों मा थांसै ना साहा लोंलाङो साहा लोंनोबा थ' होनबालाय नों लोङोबालाय आंबो लोंगोन आरो साहा लोङोना लोगोफोर साहा लोंलांसै एसे लंपेन्ट गुदुं मोनसे अर्डार खालामदोंमोन मोजाङानो फैदों क्वालिटिया लोगोफोर गाज्रि नङा मोजांसो मोनदों आङो गोजां बोथोर नालाय बरिया टाउनाव एसे साहा लोंलांसै ना मिथुआ फिथा गैला होनलायलायदों आन्टिया मालाय लावदुम फिथा जाग्राखाय फुङावसो मोनो दा आरो सानजौफु जाबायना ओंखायनो आरो मोनबावगोन आरो लोगोफोर दायो जोङो रेस्टुरेन्टआव हाबबाय ब्लेक कफि लोंसै ओमफ्राय मिथुआ जागोन चाय ब्लेक कफि लोंलांसै लोगोफोर बियो गाइखेर साहा बिदिब्ला लोगोफोर ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै जों दा बेखौ लोंनानै थांफिनसै आरो